ना आखाइजों बुना किन्तु कर'ना दं बारगोन कर'ना दं आखाइजों बुनाङा र' बिदिब्ला नै लावथिजों बुनि आं फैयो माहाजोन बेखौ मानो नांगौ गावनो मोनामा गैला दिनैबाय साख्रि बाख्रि दिउटि मावला आङो घन्टा साख्रिनिया कर'ना जाना थैगोन माहाजोना जेबो खामानि मावनो रोङा नोंसोर सानैया आंनि फिसाजोखौ बोरै खालामनो मोनखो नोंसोर सानैया आंनि फिसाजोखौ बोरै खालामनो हाखो बिसोरो बै सैलाजेनाव थानाबाथा खोनासं आंनि फिसाजोखौ सानैनि गेजेराव होफैनो हायाब्ला बेनि फिथाइखौ मा मोनगोन नोंसोर मिथिगौ ओंखारलां नोंसोरो मालिक जों सानैनि बेथनखौ बारायनांसिगौ बायदि मोनबाय जों मालिक डिउटिबो होनांगौ थाफ्लियावबो बुजानांगौ बेथन बारायनांगौ ओंखारलां हेलो रावण आज माल क्यों नहीं भेजा घर में मेहमान पहुंचा दूं? नहीं आप टेंशन मत लीजिए कल तो पहुंच जाएगा ठीक है अगर ऐसा होता रहा तो आपके साथ बिजनेस खत्म ठीक है रखो भी दोनदो बेफोर गाज्रि बेफारफोरखौ नङाब्ला नों गावनो माब्लाबा खैफोदाव गोग्लैगोन आंखौ बुजायनो फैदों नोङो थां उन्दुयै थां गाबोन दिनैखौ सहराव दोनैनो राहा खालामै थां मानो सहराव दोनैनो थाथों गामियावनो नों जाम्बि जाबाय नामा बे गामियावलाय बहा फरायनो बिलाय गावनि गथ'आबा फरायनांगौ गामिनि खुदियाफ्रा फरायनाङा बेलाय मा खोथा जाखो मा जाखो बेलाय थां उन्दुनाय थां फंबाय बहा थांनो नागिरदों नों आदा आं सोहोराव थांना फैनि सोहोराव मा लायनो नागिरदों फंबाय मास्टार बाबुखौ लाना फैनि आदा गामिखौ एसे नायफिन खालामदो जागोन दे दा हारसिंसो थांसै नोङो नङा आदा आंजों लोगोसे जांगिलायाव थांफागोन नोंसोर सानैबो थाथ'दा आदा बाजै आइजेनि नों जेबो गिनाङा हा नोंजों लोगोसे आयंनि फिसाजो लिनाबो थाफागोन नों जेबो गिनाङा आफा आं गामियावनो थानो लुबैयो नाङा आइ गामिनि बारहावाया एसेबो मोजां नङा नों फरायनानै गिदिर गोलाव जानानैसो न'आव फैफिननांगोन आइ आं नोंखौ खौरां लाबोबाय थागोन आइ आइजेनि बयजोंबो गोरोबनानै थाहै रावजोंबो नांलाय खमलाय जाहैनाङा जागोन दे आइ थां बिमा नों बिसोरखौ गारिसिम दोनहैदो थांदो थां जालाम दिनै मानसिफोरा फैदोंना फैयाखै सासेबो गैया माहाजोन बाबु दिनै माबा मोनसेब्लाबो खालामथारनांगोन नङाब्ला बिसोरनि साहसा बांद्राय जालांगासिनो दं सेंग्राफोरनो खौरां हर बै हायाव फमा दाननायखौ बुरखांनो हो जागोन माहाजोन गारिखौ लाखिथ'लाय बहा थांनो आदै सानराजा सोहोराव थांनो नानि फोरोंगिरिखौ लायनो थांनो फै जोंजों थांफानो हागोन नांथ'ला दे नानि नोंसा आफाया गाज्रि मोनगोन दे अब्लालाय दे थां बिफानि आखुखौ नायब्लाथ' फिसाजोखौ बिदि जागोन साना जोबोद गियान जागोन बियो थौ आबै
Abo? Oi abo? Abo? Aboy. Miguna naik abo? Aboy. Aboy, miguna naik aboy. Aboy. Aboy miguna naik. 누가 라원이 헐크 마바디 신이 녹화는 능선이 그 쓰고 아울리드만 나왔어이 나이 악마 칼람 나이 Oi burai. Bugar anggo. Bugar. Bugar anggo bugar. 파트밥하고 좋아하는 시방동 나이 능코 Mazen. Nang मा खालामनो गोसो आंखौनो खालाम नाथाय आंनि फिसानि मोदोमाव आखाइ दाहो 하이 타르크 타고 누군데 나타이 너스콜레 마니 시방 타 부터는 앙래 이시 아마이 좀 하길리니 하이 하이 나그 콜라나 파이 Hei, kala kali pun. Habai. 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 Skar. Hei, kala tambah. Skar. Hur. Habai. Nauka. Hei, kamera. Hiding. Skart! Skart! Hur! Ini 잡으는! 누바이나 마하전 그 행탕을 사자고 가분니 프라이즈 우상도 장핀드 너가블라 Ayo. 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 Lu aku di mana? Tulis semua kau ni bisa ni mengeluas. Ayo. Nanti, ni apa terasa bosan ni semua kau? Hari ni orang ayo. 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 बिफां आं दिनै गावनि मोखांखौनो गावनि असे फिसानोनो दिन्थिनो हाया जाबाय बिदियाव आं गामिनि मानसिफोरनो आंनि मोखांखौ बोरै दिन्थिनो हाबावनो दा गाब्रैजु नोंजों आं दं आरो अरायबो थाबाय थागोन गोथार धोरोम बिजाबाव लिरनाय दङ सैथोआव सोलिनाय सुबुङा जेसेबांखि खैफोदाव गोग्लैया मानो सानसेबाबो सैथोजों सोलिनायानो देरहाखायो
बिफा आं दिनै नोंनि साया मोननानैसो थांनानै थासिगोन नङाब्लाथ' आं गावनि जिउखौनो फोजोबनानै लासिगौमोन ओइ रिजु नों मानो बिदि बुंदों आं दङना नोंजों आदा बाजै मा दाबो सिखाराखै आदै आदा बाजिखौ नुदोंमोन नामा नुवाखै आदै दे जांगिला मा जाखो सानराजा आदा बाजिया न'आव गैया जांगिला थ' नागिरनोसै थ' आदा बाजै Ada! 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 Ramon! नों मानसि नङा नों सासे रायखसो मानसिफोरखौ नों जुनाद बादिसो बाहायो आरो बेबो गामिनि मानसिफोरखौसो मुगैनाय मोनबाय आं नोंनि आखलखौ बिमा बांद्रायबाय नों आंनो बेसेखौबो बावनो बांद्राय सम नाङा आंनि बोसोन बायदि सोलिनोबा सोलि नङाब्ला बे नखरनिफ्राय बाहेर जानांगोनबो नोङो माहाजोन ओइ माहाजोन ओंखारबोदों ओइ माहाजोन हगार ओइ माहाजोन जोबोद रागा जोंदों नङासै नैबे हाग्रानि राजाया आं नैबे राबना आरो नोंसोर नंखाय सेल मावजि जानानै
आंजों नांनो फैदों नङासै? खोनासंना ला माहाजोन नों नोंनि समखौ साननो जागायदो मानोना नोंनि जोबस्रांनायनि समा सफैबाय चेलेन्ज नोंजों चेलेन्ज थां नोंसोरबायदि नंखाय बिखाय दमा आंनि खानायजोंसिबो सोमोनो हाया बे जाथायनि उनाव सानराजा आरो जांगिला आदैया सोरां आदाजों लोगोसे गामिनि मावरिया खुदियाफोरखौ लानानै गामिनिफ्राय ओंखारलाङो माहाजोननि हेंथायै जुजिनो गामियाव मा जादों मा मादों गासैबो जोंनि मानसिया सुलु लाबाय थायोमोन नों न'आव फैनायनि उनाव नों माला बायजोआव थांफिनगोन बेखौसो जों सुलु लाबाय दंमोन सहराव थांनाय समाव गारि पांचार जानायाबो जोंनिनो सोलोमोन जाहाथे सोराङा नोंनि सेराव थांनो हायो बेफोर गासैखौबो जों जोंनि थाखाय मावाखै बेखौ जों जोंनि गामिनि थाखायसो मावदों नोंसा नोम्फानि गासै बेफारखौ सिलिंखार खालामनो थाखायसो जों बेफोरखौ मावदों नों दाबो जोंनि खामानिखौ अगेन सानदोंब्ला जों नोंखौ न'आव दोनहैफिनसिगोन नोंसोरनि थांखिया सैथो आदै नाथाय मैलाखौ सुस्रांनो लानाय लामायासो थार जायाखिसै हिंसानि सोलाय अहिंसानि लामाखौ लानायासो थार जागौमोन होननानै आं सानो जेनि नों बेफोरनि फिनखौ उनावसो मोनगोन बिफा नों आंनि फिसाखौ दिनै सानसेनि गेजेरावनो आंनि सेराव लाबोना फैनांगोन नङाबा नों आंनि गोथै मोखांखौ नुगोन रथलाय बिमा नोंबो आंनि खर'खौ गुदुं खालामो थां न' सिङाव हामासै थां आंखौ एसे सान्थि सानो आदै राबन आंनि फान्दाव गोलैनाय सिखावा सानैमोन सानैनि सासेखौ आंनो खालास खालामबाय नाथाय सासेयासो बहा थांखोथाय बेबो सासे सिख्ला लांखारनायनि खोथा बुंदोंमोन बे सिख्लाया जेनियानो नङाथ' सैथो खोथा बे सिख्लाया जेनियानो जागोन नाथाय आंनि फिसाखौ सोर किडनि खालामनो मोनखो बेहालाय सोरजों सुर दङ सुरा जेनिजों नङा नोंजोंसो दङ आंजों सोर बेलाय हेल' मा खौरां माहाजोन बाबु सोर नों मा माहाजोन दानो बावबाय आंनि गारांखौ सान राजा अब्ला गुबै फेलेना नोंसो मा नांगौ जेनिखौ मानो थाखाय देखारदों सान राजाया आवगायबो जौनि हेंथायै गसंथेदोंमोन दाबो बेखौनो बुंगोन जौनि बेफारा बन्द खालाम नङाब्ला नोंनि फिसाजो आबे सालागि खोला हौवा मानसि जानानै हिनजाव मानसिनि सोलो लाना दावहा नांनो फैदों थां आंबो बन्द खालामा आंनि बेफारखौ मा खालामो नायनि आंबो ओइ माहाजोन बांद्राय सम नङा नोंनि फिसाजोनि मोनफा मोनफा अंग आं नोंनि न'सिम दैथायहरगासिनो दसे सम नेनायनि खस्थ' खालाम जोंनि हारिया गुबुन हारिजों गादब जानाय मोनसे हारि बे गोदोहां हारिखौ गोथौ हाखरनिफ्राय बोखांनाय बिबाना नोंसोरनि नोंसोर गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानांगोन आरो बे सोलोंथाइजों हारिनि गेजेराव बारनाय गाज्रि बारहावाखौ नोंसोर गोथार खालामनांगोन बेखौनो आं लुबैयो मास्टार बाबु बेफोर खुदियाफोरखौ नों मोजां मोजां बाथ्रा बुंबाय थायोब्ला आंनि बेफार फालांगिया धंस जाजोबगोन माथो माहाजोन बाबु बे खुदियाफोरखौ अनसायदो बे खुदियाफोरखौ सोलोंथाइ लानो सुबिदा होदो जाहाथे इयुनाव गोथार मोनसे हारि दानो हायो आरो आं बेखौथ' लुबैया आंनि मुसलनि अनगा बेहाय रावबो फरायनो मोना नाथाय मानो माहाजोन सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो बेफोर खुदियाफोरा जोंनि फालांगिखौ हमदांना मोनगोन अब्लानो जोंनि फालांगिया बन्द जागोन बे इनाय माहाजोन हाइट जोंखौ बुजायनो फैदो जेनिफ्राय थालिर थफ्ला लाना फैदोंमोन बेहालागि ओंखारलांफै
ओंखारलां ओइ मोनजारिनि फिसाफोर माखौ गल' गथ' नायबाय थादों हो ओइ नोमा नोम्फानि जौ सावनायाव हेफाजाब होथां हो खारलां खारलां दादै दिनै राबन माहाजोना जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिखौ होखारबाय आरो जोंखौबो फरायसालियाव थांनो माना खालामदों। नोंसोर फरायसालियाव थांनो मोनगोन आं माबा मोनसे राहा खालामगोन दे थां नों उन्दुहैदो जागोन दे आदा बे माहाजोना सिमा बारबाय दानो बिनि न'खौ थांना सिरि सिरि सावना होगोन आं बिदि नङा फंबाय बिसोर जाबाय आखाइ गोलाव मानसि जों बायदिया बिसोरजों फेरफाथिनो हाया नंगौ आगै बिसोरजों नांज्लायनानै खैफोदखौ लेंहरनायनिख्रुइ सिरि सिरि थानायानो मोजां नङा बाजै बिसोरनो सोर बिदि जौ सावै सावै बेफार खालामना होनांगौ जाखो गामियाव सासेनिबो सावस्रिया मोजां गैलिया सानफा हर खाथियाव जिरायनानै जौ सावनाया एसेबां गोरलै खामानि फंबाय राबना जोंनि न'खरखौल' नोजोर होगासिनो दं मानोना बिनि इन्डास्ट्रियाव जोंनि न'खरनि मानसियाल' जौ संनो थाङा आरो थांनोबो मोननाय नङा दा नांगौ जायोबा राननानै थागोन मा मावनानै जानो आगै बे माहाजोना आबादबो मावनो होआ नोंसोर मा मावनानै रां आरजिनानै लाबोनो हानो गाबोननिफ्राय आंबो जौ सावग्राखौनो जाहैनोसै बिसोरनाव बाजै नों जुदि बे फाफि जायगायाव आगान होयोना नों आंजों जेबो सोमोन्दो गैया होननानै सानना ला मा खालामनो रिजु फंबायाबो थिगखौनो बुंदों आरो बियो जोंखौनो बिमा बिफा बायदि सानो बिनिखायनो बियो जोंनि दुखुखौ नायनानै थानो हाया दे साव जेसेबां हायो एसेबां साव नोंसोरनिनो गाहाम गाबोननिफ्राय गंसेयाव माहाजोना 3 रांहाय बारायनानै होगोन होननानै बुंदों ओइ लायला मुजमु सानै अरा गोमोरबाय माहाजोन जोंखौ दिनै थांनो होथ'दो जोंनि देहाया जोबोद गाज्रिथार बेसेबां बिदि अर खाथियाव थाबाय थाबावनो हानो मा बुंखो मा नायबाय थाखो हमना लाबो बेखौ खेला मोनदों जोंजों खेला मोनदों बुग्लि जांगिला गामिनि साफ्रोम सेंग्राखौ ज' खालाम बे राबनजों दावहा नांनोब्ला जोंनि खौसेथिनि गोनांथि दं राबनखौ गिनानै रावबो ओंखारबोनो साहस खालामा सानराजा गिना थानाय सम गैला जांगिला हिंसानि हेंथायै गसंथेनांगौ जों बायदि लाइमोनानो जुदि हारि सुस्रांनायनि खामानियाव आखाइ होआ अब्ला मिथिखा हारिया सानसेबाबो गोमोरलांगोन मैया आं न'खर न'खर हाबदोंमोन गोबां सुबुंनि देहानि कन्डिसना मोजां नङा जौ सावै सावै बेमारि जालांजोब्बाय मा खालामनो बेसेराफ्रा गिबियावनो जों बे माहाजोननि जौनि बेफारखौ बन्द खालामनांगोन आरो बे गामिनि सुबुंफोरनि गोसोआव जों साहस होनांगोन जाहाथे माहाजोननि एगेन्स्टआव गसंथेनो हायो जौ सावालासिनो दि गुबुन खामानि मावनानैबो जिउ खुंनो हायो बे साननायखौ बिसोरनि गोसोआव सोमजिहोनांगोन बयनिबो गोसोआव सोलोंथाइनि गोनांथिखौ बुजायनो हानांगोन जांगिला आयै आबा नोंसोर मा जाखो नोंसोर मानो सिखाराखै मा जानाय जांगिला दहाय सानाव दालालि बोराया रमनि बिफाखौ बुसै बुनानै हरो लोमजानानैबो दंमोन मानसिया मा जाखोथाय सानैबो फोथैनानै लाबाय रायजोफोर बेवहायनो बुजिनानै लादो बे मानसि सानैया मानि थाखाय अबथेरा जिउ खोमाना लानांगौ जाखो बेनि दायनिगिरिया सोर मानो गिदों नोंसोरो
बेनि गुबै दायनिगिरिया बै राबन नोंसोर सानफ्रोमबो बिदाव जौ सावनो थाङो ना आरो थोजासे बिबांनि जौबो लोंना फैयो जायनि थाखाय नोंसोरनि देहाया नोरजिया जालांबाय अब्ला जों मा खालामनांगौ फंबाय जौ सावनायखौ नागार गावबा गाव फोथाराव ओंखारनानै आबाद माव माहाजोनाखि जोंखौ आबाद मावनो होगोन बिदि खालामोब्ला जों बयबो गावथो जाजोबगोन सोर खासेखौ गावनो बिलाय जों गासैबो खौसे जायोब्ला बे गावनो गाव फावसायलांनांगोन नोंसोर बयनिबो सिगां आं गसंग्रोगोन नोंसोरनाव गुलि नांनायनि सिगां बे गुलिया आंनि बिखाखौ सौसिलांनांगोन सासेबो समाव बिदाव जौ सावनो थांनो मोननाय नङा सोर माहाजोन बे नायनि मा खालामनो हायो बियो मानसिया गुबुन गुबुन रोखोमनि न' लुना थायो जेरै थोरि औवाजों लुनाय न' दंफां आरो थिंजों लुनाय न' आरो इथा बाला सिमेन्ट लहाजों लुनाय बेसेबा थाखोआरि न' आरि हाजोआरि आरो दै सेराव थानाय नुदोंना बिमा गथ'आ बेसे गोसो होनानै फरायगासिनो दं बे पापि माहाजोनासो जोंनि जिउखौ मा खालामनो सानखो बिफा जायगाखौ सोलायनायखौनो मोजां जासिगोन बायदि मोनबाय आं नङाब्ला गथ'नि जिउआ सिलिंखार जालांगोन जायगा सोलायनानै मालाय बहा थाहैनो रिजु आखायाव राङानो गरसेबो गैयाबा मा खालामनाया मोजां जागोनथाय सानबायसो आङो रमनि नों जोंहानाव फैदों नों मानो गाबदों रमनि सोरां जोंहानि आइ आफाया थैबाय बिसोर आंखौ नागारना लांबाय राजा रमनियाबो दिननिफ्राय जोंनावनो थासिगोन बाजै नोंसोर गासैबो ओंखाम जानानै उन्दुनानै थादो आं गामियाव एसे थांनानै फैनि रमनिखौबो जोंनावनो लाखिदोनि फंबाय सानै हयै खामानि माव आरो थाब फैनो नाजा जागोन दे आदा बाबु दिनैनिफ्राय नों जोंजोंनो थानो हासिगोन जोंनो नोंनि बिमा बिफा जासिगोन आइ नों उन्दुदो आं एसे बायजोआव थांनानै फैनि हरानो जाबाय माथो नोंलाय बहाथो थांनो गामियाव एसे खौरां लानानै फैनि गाबोननिफ्राय रावबो जौ सावनो थांनो मोनला बे माहाजोननि इन्डास्ट्रियावहाय नोंबो थांनो मोनला आइ माखौथो जाना आफा बेखौ आंनि सायाव हगारनानै होदो जांगिला ओ जांगिला औ र' नों उन्दुलाय दे बिबारि मा सानबाय दं नों गाबोननि खोथाखौनोथ' सानबाय दङ आं मा जामारगोन गाबोननि खोथाया जौ सावनो थांथ'ला जाजायो उननि बाथ्रासै नोंबो एसे बुंदो गामिनि आइजोफोरखौ दाहार ओइ दाहार उन्दुबाय नामा ए आदा मोनफैदों औ उन्दुबायमोन नामा फंबाय उन्दुआखैमोन आदा गाबोननि खोथाखौनो एसे सानबाय दंमोन एसे साहस खालामदो फंबाय नङाबा जोंजों लोगोसे इयुन जोलैया सिलिंखार जालांजोबगोन जौखौ सावनो थांथ'नांला नंगौ बिदि जौ लोङै लोङै जौ सावै सावै गाबोन सासे दिनै सासे थैलांबाय थायोब्ला गामिनि खुदियाफोरा मावरिया जालांजोबगोन दे थाथ'दो बिदिब्ला औ दे थाथ'दो बे रावबननि हेंथायै गसंथिनो मानसि थुब्रायदों बे मोनजारोङिनि फिसाया बेसे लाजिनांथाव गोसोब्ला समसान खालामजोबनो हाया नैबे रावबना आरो बेल' नङा माहाजोन बिसोरलायनो दिनैनिफ्राय फोथाराव आबाद मावनो थांसिगोननो बेहाय जौ सावनो फैलानो बाप्रि बाप नंखाय भिखारिफोरनि गोसोआवबो एसेबां साहस गुबै साहस होग्रा मेसिनानो जाबाय बै सान राजा जों फैनाय खैलायाव आखाइ होबाय नों सेंग्रा दिनैनिफ्राय
जागायजेनबाय नोंनि बे गाज्रि थासारिया ओइ जायला बुं माहाजोन सुलु लाना फैलाय दे बाबामोन दे सानैबो मोजां मावथार जोंहा बावनो थास'बो गायगोन आलुबो गायगोन आरो मोजां बेफार खालामनानै थाखा बुरजा जमायनानै नोंसोरखौ लेखा गोरों खालामथारगोनलै बाबामोन नोंसोरल' मोजां फरायथार जों बोरै फरायनो बाबा जोंनि फोरोंगिरियानो गैलाबा नोंस्रा नोंथिमोना मास्टार बाबुखौ लायनो ओंखारफिनदों थाबैनो नोंसोर स्कुलाव थांनो मोनसिगोन खामानिखौल' मोजां मावथार दे बाबा दे नोंसोर दे ओइ रायजोफोर नोंसोर सोरबा बावदानि खोन्था लानानै मानो बुरदों नोंसोरलाय नोंसोरनो बेथन बारायनांगौ जों बारायगोन नङाना बे हाग्रा बंग्रायावलाय मा आबाद मोनो नोंसोरलाय हाग्रा बंग्रायावनोथ' गुबै हासारा थायो दालालि बाबु जों मालायनि आथिं सिङाव थानानै आरो सानबेसे रायजो जाबावनो दासिम जों गोबां सहायबोबाय आरो बेसेबां सहायबावनांगौ मा बाथ्रा बुंदोंलाय नोङो माहाजोना नोंसोरखौ अननानै थैयो आरो माहाजोननि सायावनो बिदि बाथ्रा बुंदों नोंसोरो जोंखौ जुदि माहाजोना अनोब्ला दिनै जोंनि फिसाफोरखौ मानो फरायसालियाव थांनायखौ बादा होयो मानो जोंनि फिसाफोरखौ सोलोंथाइनि जानगाराव दोनो बाबा रे बाप मानिनांगोन दे खिन्थु हिनजाव मानसियाबो खुगा खेवनो हानाय जाबाय फरायनानैलाय मा मोनदों सोर साबैसे मा जानो हादों अब्ला नोंसोर गावबा गावनि फिसाफोरखौ मानो सहराव फरायनो दोनहरदों साननैनि उनाव जौ सावनो थांफिनाब्ला बेनि फिथाइखौ नोंसोर मोनगोन हले थांलाय थां साबैसे मानसि बुथारनो नायगोन ना जोंबो दिनै जोबोद खुसि जानो हागौ नोंसोर नङामोनबा आं दिनै बे बुहुमाव थांनानै थानाय नङामोन मानो बिदि बुंदों लिना आरके आं आमाइनि नाम्बारखौ गोसोखांनो हाबाय आं आमाइजों थाहैनो हासिगोन नोंनि मबाइलखौ हरलाय आमाइ आमाइ औ आं लिना बुंदों औ आमाइ आं थांनानैनो दङ नोंसोर आंखौ लांफैदो आमाइ आंखौ लांफैदो मा नायगोमाबाय थाखो आं मिथिया लिना नाथाय आं नोंखौ आंनिफ्राय गोजानाव थांजानो गिदों जानो हागौ आं नोंखौ मोजां मोनबाय आंबो नोंनि मिसेस रमानिकान्त जानो थिरांथा लाखाबाय फाग्ला हा नंगौ औ लाभ इउ सो माच बेबी सोरां आं दिनैसो जिउआव सोरबा लोगो मोननाय बायदि मोनदों गोसोखौ मानोबा उदां उदां मोनदों बिदि मानो बुंदों नों जेने बिमा बिफा थासेयावबो आं सासे मावरिया बायदिसो आइयाथ' जोबोर मोजां नाथाय आफानि माखासे गाज्रि बिजनेसनि थाखायनो आं न'निफ्राय गोजानाव थायो आफानि थाखायनो आंहा बे बुहुमाव सासेबो मोजां लोगो गैया होननानै बुंजायो आं नोंखौ जिउनि लोगोरि सायख'बाय नों आंखौ गारनानै दाथां सोरां नों आंखौ गारनानै दाथां बिदि जाफुं नों फालि बिदि दाफुं नों आंखौ बबेबा गोजानाव दैखारनानै लानानै थां आं आफानि गाज्रि बारहावानिफ्राय बेसेबा गोजानाव थानो लुबैबाय
बुं सोरां नों आंखौ लांगोन ना मानो सिरि थागोन सोरां आं लांगोन दिनै आं लांगोन बे जोबथि खेबनि समाव खनसे हेफाजाब होबावदो आरो बेनिफ्राय नोंबो जायगाखौ सोलायदो नों सोर आदा नों मानो जोंनो सानफ्रोमबो फैसा होलांबाय थायो आंखौ गावनिनो बिदा साननानै ला बाबु आथिं हामनायनि उनाव नों हाजासे गोसो होनानै फराय आरो जिउआव सासे मोजां मानसि गिदिर जाहैयो जागोन आदा आंबो फरायसालियाव थांनो बेसेबा हांखुर जागोन दे बाबु आं थांथ'नोसै दे बोरै दं आइ आं मोजाङैनो दङ आइ नोंखौसो नायनो लुबैसोदों गावनि फिसाखौनो गावनि सेराव मोना जालांबाय दागाबसै आइ आं आफानि गाज्रि खामानिखौ थाबदा होनोनो न'निफ्राय गोजानाव दङ बियो थारैनो गावनि फिसाखौ अनोब्ला जौनि बेफारखौ बन्द खालामगोन नोंसा नोम्फानि गोसो सिङाव अननाय होननाय बेसाद गैया बियो सासे रायखससो बियो नोंनि सेराव माब्लाबाबो खर' गंलायनाय मानसि नङा समखौ नेनोसै आइ देहाखौ जोथोन ला आं फनखौ दोनथ'नोसै निमाहा होदो आइ आं दिनै नोंसोरनि बारगा खामानि मावनो ओंखारबाय थ'दो खामानियाव थांसै सरि सोरां आं दिनै थांनो हानाय नंला नाथाय मानो दिनै लिनानि बिमाया लिनाखौ लांनो फैगोन आं बेखौ जायगासिम दोननानै फैनि गाज्रि दामोनसै सोरां थोद फाग्ला माखौ गाज्रि मोननांगौ जाखो दे थादो सोरां बेस्ट अफ लाक बे आफाखौ गेसाव सानायखौ दिनै बाजारौ एफा गिदिर गिदिर थफ्लाया मा लाबोदों नोंलाय बै खनाथिं फै फाग्ला सानो देन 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 नोंसोरनो माइब्रानि जौ रोसि लाबोदों आं एसेबां खौरां लाथारो जोंखौ जारौ लों सनाफोर लाइक खालाम
Si. खुवा खुवा जोमै बिरबायदों माखौबा नागिरनानै फ्रि अखा हादों हनै माखौबा हास्थायनानै आंनि गोसोआ नोंखौ नागिरो अननायनि सावगारि बोनो खुवा खुवा जोमै बिरबायदों समायना बुहुमा नोंखौ लाना जावलांगोन लैथो बिखा सिंखाव सिंखाव बैथाजानानै आंबो हेफाजाब होगोन गावदां अखाफोर जाना खोमसिखौ सोरां होगोन आंनि गोसोआ नोंखौ नागिरो अननायनि सावगारि बोनो आंनि गोरबोआव मोननो लुबैयो अननायनि खाथि खालामो खराङाव जेबोला गोसोम जोमै साग्लोबो हांथोनो थोनो मोनोब्ला नोंनि मिथिना दोनखानाय गलाब बिबारा लरहायनो नागिरो अब्ला दा बुंना दङ आं नोंजोंनो लैथोनि दैया राननाय नङा अरा आंनि गोरबोआव मोननो लुबैयो अननायनि खाथि खालामनि आंनि गोसोआ नोंखौ नागिरो अननायनि सावगारि बोनो
सोरां Gaisula nang bibdisa nongkai rangni lubau nang angku gosotoplaनानै kidnap खालामनानै लाबोदों मा मोन्थाय दङमोन नोंहा सोलोंनाय नोंनो बे मोन्थायखौ बुं Lina, माथो रावबो गैया? बेवहायनो लिंहरदोंमोन आमाया आंखौ। आमाय! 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 Lina. Salah zamba सेंग्रा मानसिफोरा थार खोथाखौनो बुंमारो गोसो थोलायनाया खाना होननानै सावनि खेला जों दा गेले गथ' बेफोरनि थाखाय जों PhD लाखाना फैनाय सैला बोराय खेलाखौ दानो जोब्बाय दा सान पिक्चार तो अभी बहुत बाकी है नों दा बबे जायगायाव दं बेखौनो हमदांनो हायाखै नोङो आरके सुंदर सुंदर भाषण होयो माथो नोंलाय बे जायगाया दाउ धाराला बार बागानसो जेराव आं सानफ्रोमबो खियो हासु नोंसोरनि मुङाव बुलेट रेडि खालामखाबाय आं माब्ला जानो बेखौल' रेडि थादो आरके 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 नों फट'खौ दादान आं थांगासिनो
Serang Lina Zailam di saja. Nengah aku ni made serang. Nunggu. Sudah pun. Arke. Sudah pun Arke. Oh ya Arke. Sekarang बिसोर बादि भिखारिनि थाखाय नोंनि बेसेन गोसा मोदैखौ मानो बोहैगारदों नों जेनि? नों आंजों दा सावराय। नों बायदि लोगोनि आंहा गोनांथि गैया। ओंखारलां नोङो। जेनै मा बुंदों नों बेखौ? बिसोरनोथ' जोंनि खामानिखौ सामलायग्राया। से मुजुगारो आं नोंसोरनि फालांगिखौ। नोंसोरनि जिउ जारिमिनखौ मिथिनानै नोंसोरनि मोखां महर नायनो मुगैबाय आङो। गोथौ हाखराव गोलैनो बांद्राय गोबाव सम नांला नोंसोरनोबो। जेसेखि बुङाथों मानो नोंसोरबो मानसिसो, रावबो इसोर नङा। एसे बांद्रायबाय नोंसोरो।
आदैया थारैनो दलिनाव साइन होमारदोंमोन नामा? औ आं होदोंमोन। इस बिसोर थारैनो एफआइआर होयोब्ला मुस्किल जासिगोन माथो आदै। जिंगासि नाङा दलिलखौ लाबोफिननायनि आंनाव आरोबाव राहा दङ। माबायदि लामा आदै? बेफोरखौ सम सफैब्लासो मिथिसिगोन नोंसोरो। हेलौ बहा दं नों? मेडिकेलाव दं। राजुनि आथिं अपारेसन खालामहांदों। आंनो नोंनि हेफाजाब नांगौ। गाबोन आइ दैमा सेराव फै, बेवहायनो सावरायनोसै। जागोन दे। मा सानराजा जोबोद दुखु मोनदों नङासै? दुखु नङा, दोहो दोहो अर खामग्लिदों। जाय अरा नोंखौ खामग्लिनो बांद्राय सम नांला माहाजोन। नों दोहो दोहो अरखौ खेबसेयैनो दै लुनानै थोस गोमोरगोन आं। मिनिनो माहाजोन, जेसेबां हायो मिनिनानै लाखा, मानोना नोंनि गाबनायनि समा सफैबाय। ओइ बादा, दलिना गोख्रै रिटार्न खालामफिन, नङाब्ला। दलिन माने एग्रिमेन्ट लेटार? नोंबो सिरि सिरि गिखोमानासो दं माथो। आरोबाव गोमोथाव मोनसे खोथा खोनासंबावदो नों। नोंनि नोंदा नोम्बाजैया आंनि जौ संग्रा न'आव माहाजोन, नोंनि फिसाजोनि खुद्रि खुद्रि बुंनायावसो जों बे एग्रिमेन्टखौ लानो राजि जादोंमोन। नाथाय आरो नोंनि फाव फान्दायनायाव जे गाब्रगोन बेखौ सिमाङावबो दासान। बे खेबाव राबना सैथो खोथा बुंदों। नोंनि नोंदा नोम्बाजैया थैयाखै। जोबथेसालियाव जोबना दोननाय बायदिसो दोनदों आं। ओइ सैमा माहाजोन, जुदि आंनि बिमा बिफाया थारैनो थांनानै दङब्ला नोंनि सोलेरनि सायाव एसेब्लाबो अनसायगोन, नङाब्ला आं। फै फालतु गथ', गाबोन दुलिना लाना फै। नोंनि नोंमानो फाखौ नायनो लुगैदोंब्ला। हेल' हेल' हेल'। नैबेखौ ला। मा बियो? बेयो दलिन लेटार। राबन माहाजोना गावनि बेफारखौ बन्द' खालामगोन होननानै बेवहाय लिरनाय दं। बेजों आं मा खालामनांगौ? नों बेखौ पुलिस थानायाव है आरो माहाजोननि नामाव एफआइआर हो। जागोन दे। सार, राबन माहाजोना ओनसोलाव गोबां गाज्रि थासारि सोमजिहोगासिनो दं। बियो नैबे दलिलावनो गावनो साइन होदों जौनि बेफार फालांगिखौ बन्द' खालामगोन होनना। नाथाय बियो बन्द'खौनो खालामाखै, बांसिनसो खालामगासिनो दं। सार प्लिज, आंनो नोंथांनि हेफाजाब नांगौ। जागोन, आं हानायमानि हेफाजाब खालामगोन। साबायखर सार। गोलाव गोलावलाय बिसोरना जोंनि बे खान्दा खान्दालाय मा पात्तामोन न' मायो गावग्रायाब्रा बिसोरनि सिलाया लाब गैया बेफोरबायदि बिगुमाजों खामानि मावनानै फालतुसो दिन बारलांबाय थाफ्ला थाफ्ला बुजानानै गोज्जा जालांजोब्बाय मोनसे इउनिफर्मजों दिन बारहोबाय ग्रुप सोलायनांगौ कृष्ण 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 मा कृष्ण कृष्ण महादेबनि मुंला महादेब महादेब मोखांदो मोखांना हेबलायबाय थानानै टाइम पास खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। हरदो दलिना। गिबियावनो आदा बाजै, बेनि उनावसो दलिन। मा एसे आदुआ जाखो नोंसोरलाय? नोंसोरनि आदा बाजैया मालाबानो थैनानै हांगार जालांबाय। नोंसानिबो सिमा दं, नोंसोर सिमा बारबाय। सिमा बारनोलाय सोर प्राइम मिनिस्टारनि पारमिसन नांगौ? हा? जोबथि खेबनि थाखाय सोंहरदों, आदा बाजैया थांनानै दंना गैया?
아니 무르박! 실감단 안에 못하라고 봐봐 있는 걸!
बै सानैनि मोखाङाव एसिड सारना हो मा खालामदों नोंसोरो बिदि खालामनाङा बिदि दाखालाम बिदि खालामनाङा बेनि उनाव बे सानै बिसि फिसायनि मोखां महरखौ सिनाय मोनै खालामनानै बिसोरनि गाननाय जोमनायखौ सोरां आदानि बिमा बिफानिजों सोलाय सोल' खालामना बिसोरखौ सिथारनानै खाथिनि गय बारियाव गारनानै दोनो आरो सोरां आदानि बिमा बिफाखौ जौ सावग्रा न'आव जोबनानै दोनो। आदा बाजै फंबाय बिबोनां आंनि फिसाया Hai Apa दानो बहा गोरोबलायनो मोनो
Bisa lah, ada kau kena kau nala. Mana betul kau nala? Mana betul kau? Kau nala? Hei, kau apa nak kau? Kau kena kau tahu? Asal dia berkelu bodoh halang guna. Adi makalam saat kena. Adai, makalam saat kena. Adai. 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 नोंथांमोना सानदों जानांगौ बे सल'मायाव आंनि रला मा औ बे सल'मायाव आंहाबो बिबान दं बै मानब सिखावनि आथिं खरा बिखुङा आंनोमोन बै सानखालि सोरां आदाया बुंनाय रावखौ आं दाबो बावनो हायाखै
आंखौ गावनिनो बिदा साननानै ला बाबु आथिं हामनायनि उनाव नों हाजासे गोसो होनानै फराय आरो जिउआव सासे मोजां मानसि गिदिर जाहै जागोन आदा आंबो फरायसालियाव थांनो बेसेबा हांखुर आरो बे रावानो आंखौ दिनै सासे गेदेर लिरगिरि खालामबाय सोरां आदा आरो बाजै आदा मानब अन्नानै बेहाय फै